लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालाय बायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे इन्ट्र टाइटेल आरो थाम्बनेइल नायनानै भिडिअखौ एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर जे दिनैहाय आं भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। थ' लोगोफोर दिनैहाय फुजि बसुमतारी आरो हिरक राभा बिथांमोननिहाय गोदानै फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहायनो आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बिथांमोननि बे गोदानैहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनिनो टाइटेलानो जाहैबाय सिरि सिरि दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बिथांमोना बे गोदानै फैनो गोनां मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ रबिबार एबा सानडे खालि बिथांमोना रिलिज खालामगोन होनना रिल्स टाइटेलनि गेजेरजों बिथांमोना फोरमायना होखादों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअखौहाय बबे प्रडाक्शननि गेजेरजोंहाय नुनो मोनगोन बेखौ मोजाङै मिथिनाय जायाखै दे लोगोफोर, जायनि थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ बुंनानै होनो हानाय जायाखै दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफिखौ खालामदों लेसन रामि बिथाङा दे। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनिनो देंखोखौ होदों आसा बर' बिथाङा दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि रिलिक्स आरो टिउनखौ मिजिं बरगयारि बिथाङा होदों दे लोगोफोर। आरो लोगोफोर डिअपिखौ खालामदों बिलिफां बर' बिथाङा दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। One, two, three, go! Oh my god, lakas